नै लोगोफोर दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं नोंथांमोननिसिम लोगोफोर इन्दि हिखौ आरो दिनै गांनै हालायबाय आरो ना हास'लायबाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो दिनैबो नोंथांमोननिसिम भिडिअ लाना फैलायबाय नै लोगोफोर जा समायना नुदों आरो ना बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै आङो थानो हायैनि भिडिअ लाना फैलायबाय आरो ना लोगोफोरनिया गेजेराव बिदि आरो ना ओमफ्राय जिङाव नै बिदि आगर जा मोजां नुदों आरो ना आं जनासो भिडिअ बानायदों नै जि मोजां नुदों ना लोगोफोरनि आगरखौ जि मोजां आङो सेल्फि केमेरासो खालामदों आगरखौ जा मोजां नुदों लोगोफोर देखायनो र' आङो नुदोंना लोगोफोरनि जि मोजां नुदों मोनसेल' कालार होदो आरो ना बेखौ गल्डेन कालारजोंनाय होदों आरो ना एसे डार्क लोगोफोर नांगौबा अर्डार खालाम लोगोफोर सिम्पोल दख'नादों जा समायना आरोना आं बि दख'नादों नै आंनिया नै जा समायना आरोना लोगोफोर मोजां नुदोंना लोगोफोर नै जा मोजां नुदों आरोना आङो सावना फैगोन मोनसेल' कालार आरोना लोगोफोर मोनसेल' कालार मोजां नुदों ना लोगोफोर नै जि मोजां नुदों आंथ' मोजां नुदों आरोना गावनो गावसोरनि न'निनो नुगा दानानै गावनो मोजां नुयो आरोना मोजांखौलाय नुखायो गासैखौबो लोगोफोरनो केमेरायाव एसे बोरैबा नुदों जानाय खिन्थु जा समायना नै लोगोफोर अर्डार खालामदो गांसे खम प्राइसआव हरगोन आङो नै लोगोफोर जा मोजां आरो गांसेबाव लोगोफोर बे गांसेखौबो हाबाय खानो मोनाखै सिंनिखौ बे जाबाय नै बिदि आरोना बिदिया बियो आरो एसे आगर एखेफ्रामानो बिनिया आगरानो फामे आगर ना मा होनो बेखौ जि मोजां गेजेरावबो होदों आरोना नै बेखौ बिथिंबो बिदिनो एखे आरोना कालारा लोगोफोरनिफ्राय अर्डार दोनखाजोब्बाय थेवबो नोंथांमोननो नांगौबा दाना हरनो हायो आरोना दाबो दागासिनो आरोना नै आं दा गसंना देखायग्रानै मोनसे ना आङो गसंना देखायो आरोना लोगोफोर नोंथांमोननो नै लोगोफोर मबाइलाव एसे बोरैबा नुनो हागौ खिन्थु रियेलाव गाबोन मोजां आरोना मबाइलाव एसे बोरैबा नुदों जा सिम्पोल आरोना स्टेन्डार्ड नांदों आरोना बेखौ सिम्पोल स्टेन्डार्ड होननानै गांसे आरो गांसे बिगांनिखौ खानो मोनाखै आरोना लोगोफोर बिगांनिखौ माबाखौ सिंनि माबाखौ खानो मोनाखै लोगोफोरनि बियो गांसे बिबो गांसे नै बिबो गांसे लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थाबैनो बेखिनिया गांनैखौ देखायलायबाय नोंथांमोननिसिम आरो दागासिनो आरोना दायो दा बे गांब्रै बेखौ उखामखौ दाबाय अर्डार दङ आरोना ओमफ्राय नोंथांमोन नांगौबा अर्डार खालाम लोगोफोर दानानै हरगोन मा फुजायाव सफैबाय लोगोफोर लादो गांसे